गसाइगाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि गेदेर हानजा सुरनाय। प्रमद बर'आ जेबो मावाखै जा दं बिपिएफ मावनाय जोब हाग्रामा। बिपिएफ राजखान्थि हानजाखौ गोख्रों खालामनाय थांखिजों मोनसे गिदिरथार सुबुंगौमा। गसाइगाव बिपिएफ राजखान्थि हानजानि मोनसे गिदिरथार सुबुंगौमा। दिनै गसाइगाव सहराव थानाय गान्धीनगराव सराइबिल ब्लक बिपिएफ राजखान्थि हानजानि मोनसे गिदिरथार सुबुंगौमा हाबाफारि जानायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बिपिएफ राजखान्थि हानजानि मावख'निफ्राय लानानै गसाइगाव सोहोर जानानै मोनसे गोलावथार हानजा सुरनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथां आरो गोबां बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरजों गोलाव हानजा सुरफादों। लोगोसे गान्धीनगराव थानाय गेवलां फोथाराव बिपिएफ राजखान्थि हानजानि मोनसे जथुम्मा सावरायमेल जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव एरैबायदि फोरमायो। কোনোবা প্ৰমোদ বড়োই কি কৈছে কোৱা নাই, ইয়াৰ লগত আমাৰ কোনো কথা নাই। মদতে বিটিচি অঞ্চলত আগত যেনেকুৱা শান্তি আছিলে এতিয়া এনেকুৱা শান্তি নাই। এইটো সব ৰাইজে এইটো উপলব্ধি কৰি আছে, সবে জানে। আৰু আমাৰ এই যিটো যাত্ৰা, এই যাত্ৰা শেষ নোহোৱালৈকে আমি কৰি থাকিম। ৰেষ্ট কৰাৰ কোনো কিবা নাই, অৰ্থ নাই। আমি বিপিএফ দল হিচাপে 13 তাৰিখৰ পৰা এই জাৰ্নিটো আমি কৰিছোঁ। মুঠতে নাই, সেইটোতো গোসাইগাঁও হওক, বাসুগাঁও হওক, কোকৰাঝাৰ হওক, টাউনত থকা ষ্টেজেণ্টসকলে চবেই ৰিয়েকশ্যন দেখাইছে। সেইটো হ'ব নালাগে, সেইটো কমাই দিব লাগে। এইখিনি কথা নতুন চিন্তাৰে ৰাজনীতি কৰিব লাগে। এই সন্দৰ্ভত কি ক'ব? ৰাজনীতিত আমাক কোনো মানুহে শিকাব নালাগে। আমি জানো ৰাজনীতি কেনেকুৱা কৰিব লাগে দেই। হ'ব। गय फुलि बायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथाङा बायनोब्ला फांसेयाव मोनगोन 40 निफ्राय 50 रांनि। बे गय फुलिखौ आङो फांसेयाव 50 थाखानिफ्राय 40 थाखासिमावनो खम बिबांनि बेसेनावनो फाननाय जागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला दादगारि हाथिसार ढलापारा गामियाव। बेयो जोंनि दादगारि ओनसोलनिनो ढलापारा गामि। बेवहाय आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। फैदो बिदिब्ला नोंथाङा बायनो सानदोंब्ला थाबैनो सुलाद लादिनि। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय जिअ नाम्बार 600009465668। बे जाहैबाय जिअ नाम्बार, वाट्सएप नाम्बार। ओमफ्राय मोनसे दंबावो 8811926242। बे कन्टेक्टफोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन। सुलाद लानो थाखाय 6000946568 8811926242 जानबुं नङाव कल खालामनो हागोन।